हेलो लोगोफोर दायो बे भिडिअआवहाय जोङो मा होनो नोंथांमोननि एग्जामनि सायावहाय ना मिथिनो लुबैदों नोंथांमोनाहाय जायफोराहाय दिनै एग्जाम होदोंमोन नोंथांमोनाहाय फोरमायहरबानो जाबाय जे माबायदि फैदों ना गोरा ना गोरलै बेखौहाय एसे फोरमायहरबानो जाबाय आरो माबायदि कुइसन फैदों बेखौ अननानै कमेन्टआवहाय खोन्थाहर आं मोनथिनायावहाय मेथ्सखौ 35 फैदों होननाय खोनादों ना ओमफ्राय बिदिनो ससियलाहाय जिकेआहाय 60 रिजनिं 15 ना बेबायदि फैदों होननाय खोनादों जायफोराहाय एग्जामखौ लिरदोंमोन बिथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरो माबायदि कुइसन फैदों कुइसना गोरलै ना गोरा जादों नोंथांमोनाहाय कमेन्टआव खोन्थाहर आरो आं जिनाखि मेथ्सनि सायाव भिडिअ होदोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना हेल्प मोनदों ना मोनाखै बेखौ फोरमायहर ना माबायदि मोनदों बेखौहाय नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जायफोराहाय दिनैनि एग्जामखौ होदोंमोन ना बिथांमोनाहाय खोन्थाहरबानो जाबाय कुइसनखौथ' जोङो सिगाङावहाय बानायखांखानाय ना ओरैनो जास्ट होदोंल' दिनैहाय बेवहाय जेबो कुइसन डिसकास खालामा आं ग्रेड 3नि थाखाय गाबोननिफ्रायसो होगोन बेनिफ्राय माबायदि फैदों कुइसनफोराहाय ना बेखौ फोरमायहर आरो सोरबाफोर कुइसनाहाय गोसोआव दंबा लिरनानै हरबानो जाबाय कमेन्टआवहाय ना बेखौ मिथिनो लुबैनानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय एसेयावनो भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोर सोरनिया बेसेबांसो थागोन बेखौहाय खोन्थाहरबा मोजां जागोन नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआवहाय ना बेखिनियानो